दिनै बंसीजरा केन्द्रीय क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव बंसीजरा गामियावनो दिनै 11थि खेब रंजालि बैसागु खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामदों आरो जोंनि प्रग्रामा जागासिनो दङ। फुंनि समाव जोंहा फिरफिला गेलेनाय जानानै थांबाय आरो गेलेमु आयदायावबो गेलेमु जा सोलिगासिनो दङ आरो ओमफ्राय खन्थाइ आवरायनाय गासिबो जोंहा जानानै थांबाय। दा दसे उनाव जोंहा गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव गामिनि रायजो राजा गुबुन गुबुन आलासि बिथांमोना बाहागो लागोन। दा जोङो बे बैसागु फोरबोखौ बंसीजरा गामि आरो बंसीजरा गामिनि क्लाब एन्ड लाइब्रेरिया बोसोरफ्रोमबो खुङै खुङै दिनैसिम 11थि खेब जानानै थांबाय। दा दिनैनि दिनावबो जोङो गाजा गोमजायै बे फोरबोखौ खुंदों। दा जाहाथे जोंनि बर' हारिनि कालसारा थांनानै थायो आरो बुहुमाव बे जोंनि हारिनि कालसारखौ लानानैनो बुहुमनि गासैबो हारिफ्रानो जाहाथे मिन्थियो। बेनिखायनो जोङो बे बैसागु फोरबोखौ जोङो बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थादों आरो बेखौ मिडियानि जगै जोङो बुहुमाव गोसारहोनो बा गुबुन गुबुन जायगायाव जोंनि आसामाव गोसारहोनो थाखाय जोङो बोसोरफ्रोमबो बे आयदाखौ लानाय जायो। दा बेनिखायनो जोङो बे फोरबोखौ खुंबाय थानाय जायो। जोंनि थांखिया जाहैबाय बे बैसागु फोरबोखौ खुंनाय मेन थांखिया जाहैबाय जोंनि गामिनि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय रायजो राजा जाहाथे इयुनावबो खौसेयै थांनानै थानो हायो आरो जोंनि कालसारखौ जाहाथे जोङो बेखौ गोगोमै गोजोरै लाखिनो हायो। बेनि थाखायनो जों बे थांखिखौ लानाय जायो जाहाथे बर' हारिखौ मोनसे आलादा हारि होननानै बयबो सिनायो। बेखौनो जोङो मिजिंथिदों। बेखौथ' जों बुंनांगोन। दा जों बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंबोनाय दिनैसिमाव जोङो खुंबोनायाव जोङो जोंनि रायजो राजा सेंग्रा सिख्ला गथ' गथायफोरखौ जों नुदों। बेनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा बहुद माने सिनसियार जादों। बयबो बेहाय खौसेयै बाहागो लादों आरो गाननाय जोमनाय एसे बुजिनाय साननाय हनाया अनेक चेन्जिं जादों। जों बेखौनो मिथिनो मोनदों आरो।